फटक लानाया होथारदों हौवा गोदान हिनजाव गोदानजों आदै मोनानै खमल फंबाय ओंखाम जाखांबाय जाखांबाय अ केमेरामेन जादों दा नै मेथाइआ फटक लाखांबाय हिनजावफोरखौ हारसिं गारबोजोब्बाय नै गासिबो नै फटक लाखांनाय लोगो लोगो नायलाय हारसिं दोनदां मेथाइ ओंखाम जाखांबाय अ दे आग्लायबा ना दे नै फंबाय जाखांबाय मेनदों फंबाय जाथ'वाखै अ दे दसे उनाव जादो होमबा उखैनाय मोनबा औ दे दे बाजै मोजाङै थादो अ मिनिया होथारदोंलै बोरै बिया खाबारायस दे मिथुन खायसस ना अ दे बांगार गावरि खाबि ना गैया र' हा दे फैबाय फंबाय फैबाय अ सैत्यजित नै बेनाबो मार्चनि 3 तारिखआव फंबाया बेना थिफाइनिफ्राय लायगोन नै बेना दाख्लैसो थांबाय हाबाया रंजालु फंबायना ओइ सोरना अ जायख्लं मा रायलायदोंलै हौवा गोदानजों हिनजाव गोदान नोंलाय आसोलफोरालाय खाफालनि लिरनाया दिनै आंनि मोगथाङाव थारै जाफुंमारबाय नोंखौ हास्थायनायनि मेथाइ लुगैफिनदों नोंबो नामा बिदि हाबा खालायफिनदो गोसोफोर एसे हा दे साफा नुदों माथो फंबाय नोंखौ बिराद साफा नुदों माथो दिनै बिराद साफा नुदों दिनै नङा मानसिखौ साफा नुखादों दिनै एसे जाहां ना मार्चनि 3 तारिखआव गाइसमेन सोरां फंबाया खिस्टनाव दं नै लाजिने हौवा गोदान जाहां साफा नुखादों दिनै खानायफोराबो बिरलायनाय आंनि साबसक्राइबारा फैदो मार्चनि 3 तारिखआव जानो जादो आदै गुदुं गुसु गैया जादो खा भाई हाँ गरम আছে ঠান্ডা নাই কিছু সব গরম খাও মাছ দিছে মাংস আনবো তারপরে ডাইল দিব Mau ambil kembali? Langsung baik kok. Deh. Kak.
नै एकदम मालायनि हाबा जानायखौ गोसोखांगासिनो गाव माबायदि बानायनो आरोखि देनां दा मोगथांबाय ओरैबायदि गोसो होनानै सानहाबदोंमोन बियो बोरैबा लासै खेबनो नागिरदोंमोन आं खोनाहैफ्लांदों बियो सानहाबनायखौ ओंखाम जाखांबाय दसे जिरायबाय जाखांनानै गय जानोसै दसे थानानै थांसै डलार जाग्रा फेसबुकनि नै फंबाय एन्जय डलार जायो बिथाङाबो फेसबुकनि माबायालाय मानो थाखुमाखौ दोन दे मैखोम दे ओंखाम जाखांबाय नालाय थांसै जितु दा एसे केमेरा माबा लाबाय फटक लाबाय हौवा गोदान बेबो जासिगोन ना मैखोम जाखांबाय जाखांबाय दे थाइदो होनदां थांसै मेदाय मेदाय थांसै दे नांलालै नोंनियाबो लेंहरदो जागोन